हाय सना मा खबर? हेल' गुमै नै आङो खामानि मावखांनानै दसे एलबि आव फैलायबाय आरोना गुमै नोंथांखौ बरायनाय थाबाय आंनि एलबि आव माबोरै दं गुमै खबर सबर बोरै खोन्थाहरदो दे दसे रायज्लायनोसै ना? माबोरै दं दासान्दि गुमै? बिराद गरम खामसालियावसो एसे जिरायना बार जादों आरोना। गुमैया होनदों आरोना मोजां दं बिबोनां सना इसोरनि अननायाव औ इसोराथ' अनखायो आरो माथो दे बिदिनो मोजां जानांगौ आरोना आंबो गेजेरावनो दं गुमै नोंनि अननायाव बिराद सान्दुं ना बोथोरा दिनै ओमफ्राय मा खालामदों गुमैया? फुंनिथ' जाबाय गुमै जाखांबाय दहाय फिसाफोरजोंनो जादों आरोना आङो ओमफ्राय दा सानसुनि जानायाबो रेडि जाखाबाय ओमफ्राय मावखां दांखां आङो रेस्ट लाबाय आरोना ओमफ्राय नों गुमैजोंनो रायज्लायगासिनो दं आरो दा बर्थमान रावबो गैथ'थारा माथो आं नेनोसो बाबायमोन ओमफ्राय थाग थिग गुमैया फैना होबाय आरोना नोङो नोंहालाय जाखांबाय नामा गुमै सानसुनि? लाइक खालामहरदो गुमै एसे आं फिसालाखौ कलेजाव दोनहैनानै न'आव फैनानै नोंनि एलबि खौ नुनानै हाबफैबाय दे थेंक इउ स' माच गुमै गुमैया बिबोनांखौ अनाबा सोरखौ अननो नङा होनबा ओमफ्राय गुमै नों बबेनि जाखो एसे खिन्थाहरलाय ना जोंनि साखाथिनिनो जाखो? मालाय गुमैनासो गथ'आ कलेज फरायलायबाय जोंहालाय माला फरायबावगोनहाय। बारानो एकदम एसे एसेल' बारथारो आरोना नै गुमै एकदम नै दासो एसे खरा फैदों बारा जि मोजां मोनलायो आरोना। दे गुमै खोन्थाहरदो बबेनिमोन गोसोआव थालायलाङासै आङो खोन्थाखांबायमोन नामा गुमैया आं उदालगुरि टाउन खाथि गामि माइदांफुरिनि उदालगुरियाव आलासि जाहैनांगोन दे गुमै साबैसे गुमै नोंना गथ'फोरा? गुमैया होनब्ला अदालगुरिनिसो आरोना अदालगुरि टाउन खाथि गामिनि आरो माइदांगुरि गोसोआव लाथारसै आं गुमै माब्लाबा थांबा एकदम नोंखौनो नागिरनानै हाबनानै फैथारनांगोन ना थांनाय आंना सानै हिन्जावसा हौवासा आदसा माने हिन्जावसा आरो हौवासा सानै आरोना आंनाबो बेनो गुमै सासे फिसाला सासे फिसाजो। गेदेराना उन्दैया कलेज फरायखो गुमै?
बारानो थाथ'लायबाय नै। गुमैहाय गेदेरा ना उन्दैया कलेज फरायखो खिन्थाहरदो। उन्दैया कलेज फरायबायबा गेदेराथ' एकदम दा बुंसै आरोना आरो गोजौसिनावसो जाखासिगोन क्लासाथ'। ए सानैबो कलेजाव दे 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 सिन्था गैला नोंहा सिन्था गैला देरस्र'बायना कलेज फरायनो हाबाय। गुमैया माबाफोर मावो नामा? हेल' गुमै आं सोंदों माबाफोर मावो नामा होनदां गुमै नोंखौ। सानैबो कलेज औ अके बुजिबाय आं गुमै माने नोंना गथ'फ्रा सानैबो कलेज फरायगासिनो दं दा ओमफ्राय आं सोंदों नोंखौ आरोना गुमै माने माबाफोर मावो नामा होननानै आरो। आंना दख'नायानो गिसिनै गुमै माबा जि सुदोंमोन आरोना ओमफ्राय दसे मेंबाय बेखायनो जिरायनोसै होननानै जिरायनानै एलबि लागायबाय आरोना आं दा मेंनानै दं। आंहा अदालगुरियाव अपटिकेल दं। ए औ औ दे आङो ना माब्लाबा माने रङियायावबो थांनो लागा नालाय सामार भेकेसनफ्राव जुदि थांनाय जायोब्ला आङो दे खबर लाना हाबबोगोन गुमै दे ओमफ्राय रङियायावबो आं थांफेराखै अदालगुरि आरो रङिया माने जोंनिफ्राय थाङोब्ला अदालगुरिखौ मोनजेनो ना रङियाखौ मोनग्रोयोथाय गुमै मोनथिबावा आं दाबो। अके गुमै अके जायो जेबो नङा ओमफ्राय होनदां गुमै माने अदालगुरिखौ मोनग्रोयो ना रङियाखौ मोनग्रोयो सोंदों आरोना आङो माने थांफेराखै नालाय ओरैजाय जोंनि क'क्राझारनिफ्राय थाङोब्ला बेखौ एसे खिन्थाहरदो गुमैया। रङियाखौ मोनग्रोयो आरोना दे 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 रङियाव थांबाथाय सहैबाथाय अदालगुरियावबो सहैखागोन आरोना गुमै बेखायनो सोंबाय आङो। ओमफ्राय ओरैनो मोजां ना खबरा दाथ' बहा दं खोन्थाहरदो। बोथोरा बिराद गरम जोंथिं। बिदिनो रेस्ट लाबाथाय बिराद माने उन्दुनो ओंखारो। बिगुमै बिबोनां सानैजोंल' रायलायबाय थानोसै गुमै रावबो फैदेरा माथो नै रङियाखौ मोनग्रोयो औ औ गुमै मोनथिबाय मोनथिबाय। एखनबा जेब्ला टाइम गैया अब्ला बिराद मानसि फैगोन आरोना ओमफ्राय दा नै दसे टाइम मोननायावनो रेस्ट लानायावनो
गैया आरोना रायलायनो लुगैब्लाबो। गुमैया मा टाइमाव एलबि फैयो गुमै? हा शो हा आयौ फुङावनो सिखारनांगौखायनो बिराद बोरैबा रेस्ट लाबाथाय उन्दुनो ओंखारोहाय। माइ एरि फोराननांगौआ बिराद खस्थ' जायोना बिदियाव माबा थिखोनो ना मानो। हेल' गुमै मा सिरि जाखो? फैब्रा बेरायफै होनब्लासो मोनथिलायो। औ गुमै थांगोन र' गरम बन्द'आवहाय ना। मास मोनसेल'थ'सै स्टार्टिंनिफ्रायनो बेरायगोन आरोना र' माने आजिखालि आरो सामार भेकेसनबाबो गथ'फोरना रेसआनो गैला गुमै। गथ'फोरजों लोगोसे आरो पेरेन्टसफोराबो बिराद दिक्कत जायो आरोना ना बेरायनो ना मानो सानो साननायालाय अब्लाबो थांगोन आं एबार एकदम थांनो माने दिनानो थांगासिनो आरोना बोसोर बारलांगासिनो दङ। दा बबेयाव दं गुमै नों? हेल' गुमै मा सिरि थाखो? बबेयाव दं गुमैया? अ औ बोथोरा माबायदि नोंसिनिथिं? गुमैया सानजाथिंजायनिब्लाबो माने रायलायनाया जोंनि बायदि आरोना गुमै नोंना। आं एखे मोनदों। खायसे जेनेबा एसे बेलेग जायोना सुरफोरा जोंनिजों एखे मोनदों आरोना आं गुमै नोंनि रायलायनायखौहाय। सान्दुङा दसे बोरैबा जाफिनदोंमोन आरोना नै दा फैफिनलायबाय। नै बिदि सान्दुं। थाइजौ फिथाइ जानो फै नै गुमै थाइजौ फिथाइया सिरिगासिनो जोंना मोननानै ओइ नै फांनै दं। जोंहा जाखांबावबायसो। हेल' गुमै मा सिरि? ए औ बिदिनो उल्थां फाल्थां ना बोथोरा। अखा हाबाबो जारला सान्दुं दुंबाबो जारला। आं दहाय गुमैखौ सोंदोंमोन ना खयथायाव लाइभ फैयो होननानै। खोन्थाहरदो गुमै।
बिथिंनि गुमैया होनदों आरोना बिथिंनिखौ रोंगौ नोंसिनि बायदियाथ' रायलायखायो जों औ सिगाङाव सानजानि रायलायनायफोरखौ बारा हमनो हायामोन दे ओमफ्राय खिन्थु दा आं हाजोबो आरोना गुमै कमेन्टआनो स' जाहैयाखै नोंनाव कमेन्टआनो आदसा स' जाहैयाखै नोंनाव औ लेट जादों खोमा ने गुमै बिराद थां थां सान्दुं दुंफिनलायबाय नै दा हेल' हेल' एसे रायज्लायदो बयबो जोंहा नै माने बिगुमै बिबोनांसो रायज्लायगासिनो दं आरोना एसे रायज्लायहरदेरदो रायलायनांगौना मानोथो खोनासंनो मानो नायनो ना एसे रायलायहरदो दे रावबो हिन्दी बाला फैयाखै आरोना दिनै ओरैबायदि गुमै फेस नुबासो माने रायलायो आरोना बेयावबो ओरैबायदि दिस्टार्ब बिराद कन्टेक्ट नाम्बार बियो रायलायहांबानो कन्टेक्ट नाम्बार रायलायहांबानो कन्टेक्ट नाम्बार आरोना फाग्ला गोजासो गुमै क्लियार नुगोना नुवाखैथाय आंना केमेरायाबो दाम खमनिसो गुमैया होनदों आं हरनि 2टायाव एलबि होयो 5टायाव अफ खालामो 7टायाव होफिनो 8सिम आदसा ओमफ्राय बे टाइमाव बिराद बिजि आरोखि 7टानिफ्राय 8टासिमाव माने आङो फुंनि 6निफ्रायनो हमनानै ला 6निफ्राय 8सिमाव बिराद बिजि जायो माने गथ'फोरखौ थिनहरखांनानैसो एसे फ्रि जायो बेबो फ्रि माने 8टानि उननिफ्रायनो सुरु आरोना रुम फोसाबनाय जायगा फोसाबनाय जि जोम सुनाय ओमफ्राय आरो संनाय खावनाय रेडि खालामनाय नै दा बायदिबासो एसे फ्रि टाइम जायो आरोना गुमै बेखायनो आङो फैयो आरो नै माबानिफ्राय 1:20निफ्राय आरो जालालाय फिसाजोनिया सिगां गबोयो सुथि जायो आरोना सिगां स्कुला फिसाजोनिया बिनि उनाव फिसालानि आरो ग्रोब ग्रोब टिउसन एरि टाइमानो माने मिलाया आरो हरनि 2टायाव एलबि होयोब्ला गुमै माथो नोङो उन्दुनो मा टाइमाव उन्दुखो होमबा मा टाइमाव उन्दुगोन गुमै आब'जोंसो रायजागोनलै नोङो हरनि 2टायाव लाइभ फैयोब्ला आब'जोंसो दोखो दोखो रायजागोन नों ना आब'आ राया गुमै मानोबा थाब थाब फैयाखै आंनाव कमेन्टआ गुमैया एक्सुलि लिरदों खोमा प्रानजित बर' हेल' हेल' आगै आंनो रावखौबो नाङा सना एलबियाव आंहानो 4 मबाइलजोंनो सोलियो आयु नंगौ नामा गुमै आयु दे प्रानजित बर' होनदों बाजै हेल' आगै मा खबर एसे रायलायदो दे बाजैजों बाजैया दसे टाइम मोनदों नालाय ओंखायनो लाइभआव फैबाय आरोना दा पिराते यू आर द्रिया साइज क्या है एकदम ब्लॉक
अनल' दोनो एलबिखौ आंनि मबाइलखौ न' नाम्बार मा जानांसिगोनहाय ओइ नै जोंना थाइजौआ बेबायदि जादों आरोना नै बिराद गोजा जाखायो नै गुमै जोंना थाइजौआ बेबायदि आरोना आब'आ मोनबोदों नै ओमफ्राय गेसाव गैया खिन्थु गेसाव गैयामोन आरोना स्टार्टिंनिफ्रायनो ओमफ्राय देलाय बेलथायलाय आब' औ नै बे साइडआव बिदि जायो आरोना बिदि माने एम्फौबो गैया दुखु मोननाय बायदि आरोना नै सान्दुं खामदोंहाय जानो बिदि आरोना जोंना नैलै दासो सिरिथारदों दा बिराद टेस्टिखा ओमफ्राय गोथाव गोदैथार गुमैया होनदों अनल' दोनो एलबिखौ आंनि मबाइलखौ न'आव ना मा जाखो दोनफाय प्रानजित बर'आ होनदों दे बाजै मा संखो खावखो एसे फोरमायदो होनदोंना प्रानजित बर' आगैया बिथाङा आङो संदों दालि ओंख्रै ओमफ्राय मैथाजों बुटजों माने मा होनगोन बेखौ बाथोन नांसिगोन सातनि आरो सातनि टाइप ओमफ्राय बे बुटखौनो बाथोन बानायदों आरोना बेनो दिनै माने गरमखाय आं मैथा जानो लुगैनानै बिदि बानायदों आरोना दालि ओंख्रियाव एसे मैथाजों मिलायनायखाय केन आइ सि इउ होनदों आरोना दा पिरातिया आइ एम नट रेडि अके प्रानजित बर' ओइ बाजै नों निउस फरायना भिडिअ आगारग्रा जादो नोंनि भइसआ मोजांथार अके ओइ आगै हाबाब जोंनि बे दाउखा बायदि गारांखौ सोर लांगोन दे नों हायोबा एसे माबानानै होलाय एसे मा होनो चेनेल हमनानै होदे आं थांगोन दे देलाय मालाय फरायहैबाय थागोन आं मिथिबाय प्रानजित बर' बाजै र' दुगैनि आयुहाय मा दासो फैदों मानो दानो थांनो नागिरखो दसे रायलायबावदो आंनि भइसखौ मोजां मोननायानो दानो खारलांनोसै होनबा नोङो अखा मोफ्लामनाय बायदि रहाय मा आंबा दुगैयाखै नै नोमबाजैया गिसिसो थ' आङो दहाय जि सुदोंमोन नालाय गिसिसो नै आङो जिरायनानै दङ नुदोंना नै आं गिसिसो ओमफ्राय फांखायाव जिरायनानै दं आरोना आङो एसे स्राङाव रायज्लायनो होननानै खामसालियावनो दङ आङो ओमफ्राय मानो दानो थांनो नागिरनांगौ जाखो थांथ'हाय मा जा बहा थांखो गुमैयालाय दिदोम ब्लग जा दिदोम गुमैया गुमै दिदोमा बहा थांखो प्रानजित आगै आंबा दुगैथ'वाखै र' दसे रायज्लायनोसै ओमफ्राय बिनि उनाव आंबो दुगैनोसै आरोना रिनु बर' हेल' आब' आं नोंनि भिडिअ'खौ नायबाय बिराद मोजांथार आयु आगै सना आं लाजिलायलाङोसो बिदि बुंबा जायो आरो ना जायोना जाया खिन्थाहरलाय आगै रिनु जाबा दाजासो नोम्बनिया ओरैनो माने मेम'रि हिसाबै गालांनो थाखायसो आं भिडिअ बानायो आरोना ओमफ्राय थेंक इउ स' माच लाइक खालामनायनि थाखाय ओमफ्राय सोर लाइक खालामहरदों खोन्थानानै लाहरदो आरोना मोनथिनाय बायदि जाबा दाजासो ब्लग बानायो दे आगै ओमफ्राय बिदिनो मेम'रि गालांनो होननानै माबानाय जादों आरोना आङो उफाय गैया चेनेल खुलिनानै आरोना जाबा दाजा जानला मेनलासोखा जाखांबाय नामा आगै रिनु आगै जाखांबाय नामा नोंस्रा जोंथिंजाय गरम नै बोथोरानो माबा दुङोबो सान्दुङा जोख्लोबफिनोबो अखासो हालायगोन नामा दाहाय हेल' रिनु आगै जाखांबाय नामा नोंस्रा मोजांनो जाखांबाय होनदों आरोना आगै रिनुआ मा ओंख्रि जाखो
दिनैलाय रिनु आगै मा ओंख्रि जाखांखो नोंस्रा दिनै नासो जादों आयु जि गोथाव नाजों मैथाजों जाखागोन खोमा नङाब्ला ना रोसि ना गरमाव बिराद मोजां बिदियानो ओमफ्राय आगै नों बबेनि खोन्थाहरदो दे बिब'नो होनदों आरोना आगैया जों डिमापुराव थायो अ डिमापुराव थायो आरोना ना डिमापुरनिखा ना डिमापुराव थाफैयो थांनांगोन र' डिमापुरखौ नायनो ना सम मोनब्ला बोथोरफोरा माबोरै आगै डिमापुराव दाथ' अखा सिजोन जाबाय नै बोथोराबो ओमफ्राय बिदिनो जायगा जायगा बानाबो जागासिनो दङ प्रानजित बर' आगैयाबो मालाय दुगैहैबायसो औ जों मोजां दं होनदों आरोना रिनु आगैया दे आगै दे आंबो दङ गेजेरावनो मोजां गाज्रिनि गेजेराव आरोना ओमफ्राय आगै नों दा माबाफोर मावो ना फरायगासिनो रेस्ट लाबाथाय माबा उन्दुनो ओंखारो आंखौ बारानो बिराद खम फिसाजोआ फन खालामदोंमोन ओंखायनोथ' आरोना दे जेबो नङा गुमै दे आंहा गुमैनि गामिखौ गोसोआव लाबाय माइदांगुरि ना गुमै थांबाथाय हाबबोखागोन जों आंनि बिजावजालिखौथ' गुमैया मिथिखाबाय फाक्का ना आंनि बिजावजालि संग्राय गादावखौथ' गुमैया मिथिखाबाय दा बियो सोलायबाय नामा चेन्ज खालामफिनबाय नेमखौ मा होनो एम फेमिलि ब्लक ना माबा लाबायहाय बियो
गुमै नैबे रिनु बर' आगै साबसक्राइब खालामना होदो आरो ना गुमै नोंबो। रेनु बर' आगैया माबानि डिमापुरनि आरोना डिमापुराव थायो। दिदोम आं बावबाय होनदों आरोना। हाबाब आंनि बिजावजालिखौ मानो बावखो नोङो दाखालि बिनिनो लाइफआव नों थांदोंमोन ना गुमै। बेवहाय आंबो दङमोन ना आर एस फेमिलि बिबो ना आं होलायलायनाया। गुमैया होनदों आरोना ब्लु प्लिस होननानै। रेनु बर' आगै एसे रायज्लायहरदो दे। नैबे गुमै दिदोमनिखौबो साबसक्राइब खालामना होदो। हायोब्ला सेयारबो खालामना होलायदो आरोना। आंखौ गोसोआव फैयो गुमै। नोंब्लासो गोसोआव फैयो होनदों आरोना औ दा नों थांबायथ' बिनि लाइफआव आंनि बिजावजालिनियाव आरोना। लोगो दंखायो बायदि मोनदों आं औ गुमै एकदम आंबा न'नि बायदि न'खरनि मानसिफोरजों जेरै रायलायोना बेबायदि एकदम न'नि मोनो आरोना बिदि रायलायनो मोनब्ला। मैयाबो फैदोंमोन आरोना बियो आंना बिजावजालिया मैयाबो एलबि होदोंमोन दसे रायज्लायबाय। ओमफ्राय आंहा नोंजोंसो टाइमखौ मिलाया मोनबाय आरोना टाइमा। जुदि दुइथासिमनि गेजेराव होयोब्ला आंबो थांनो हायो आरो गुमै ना। जेनेबा 12थानिफ्राय 2थासिमसोआव थांनो हागोन आरो आं एडजास्ट खालामनो हागोन टाइमखौहाय। ओइ गुमै नों ओरै होनदों जे दे हरदो ब्लुआ आं माबोरै खालामनांगौ आं रोङा जे बिदिखौ। आं रोङा नों खिथाहरदो दे आं बिदिखौ रोङा दे आं बारा लाइफआवबो फैफेरलाबाया नालाय। गाहा थांबाय थाग्राखाय लाइभ खालामबाय थाग्राखाय मालाय रोंबाय गुमैया। एसे सोलोंनानै लानांसिगोन आं बोरै मा खालामो। आंनि फट'आव थुलाय ए औ दे आं थुबाय दे ओमफ्राय ओइ र' गुमै दे खोन्थाहरदो दे आं थुदोंमोन ओमफ्राय एसे नोङो सिगां फोरोंहरग्रोदो फट'आव थुनानै मा खालामो दे। नङाबा आं नोंनि फोरोंहरनायखौ नुनाय नङाना नोंनि फट'खौ थुनाय लोगो लोगोनै माबायोसो बे माबायाव नामा बे आधार लिरनायाव आधार चेनेल एक्टिभिटियाव नामा? फिन मेसेज रिपर्ट रिमुभ दङना बेवहाय गुमै खोन्थाहरलाय। एसे सोलोंनानै लानोसै आङो। प्रसन्न कुमार जी हाय हेलो प्रसन्न जी है हाय कैसे हो? रिनु बर' नों जइेन खालामना हो आं रोङालै आगै बोरै ओंखायनोथ' दा आङो नैबे गुमैनाव सोंहरदों आरोना। बिनिफ्राय मनिटराव थुनानै होदो अब्लानो ब्लु जागोन। आदसा माने आं नोंनियाव थुयोब्ला नोंनियाव आङो ब्लु जागोन आरो ना मा जाखो र' प्रसन्न कुमार हेल' जि हेल' आं थुनोसै दे मनिटराव थुनानै होदो होनदोंना। ओइ गुमै अबेयाव मनिटर दङ गैयाना। आंनाव बिदि ओंखारखै ओरै ओंखारदों मेसेजनि गाहायाव फिन मेसेज रिपर्ट रिमुभ ओमफ्राय बे आदार लिरनायाव चेनेल एक्टिभिटि दं आरोना बबेयाव थुनांगौ ओमफ्राय?
हेलो प्रसन्न कुमार जी, हेलो कैसे हो? कमेंट करो, बात करो। गाहायथाराव दं अपिनियन मनिट होननाय। आंबो रोङा होनबाय आरोना नै जा आगैयाबो रोङानो रिनुआ आगैया। ओमफ्राय र' आं थांबावनायनि दे गुमै नोंनियाव थुनानैहाय। आदसा गाहायाव दङ आरोना एड एस आदसा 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 नैबेयाव आरोना मडेरेटर लिरनायाव आरोना मडेरेटर। अके आं थुनोसै। हाइड इउजार अन दिस चेनेल। मोजां खिन्था हरलाय गुमै बबेयाव थुनांगौ? आं नुबाय माने आं बोखोनानै नायदोंमोन आरोना बोखोआखैमोन। गाहायथाराव दं अपिनियन मनेट होननाय। औ बेयावनो थु बैयाव ना र' सेकेन्ड नाम्बाराव ना गुमै गाहायथारनिया हाइड इउजार अन दिस चेनेलसो दं। बे चेनेल एक्टिभिटिनि गाहायनियानो एड एस ए मडेरेटरा बेवहाय थुनसै गुमै। औ थुनोसै आं थांनानै। ओमफ्राय थुखांनानै बेवहाय दङ मेनेजिं मडेरेटर दङ आरोखि। आङो बेयाव फार्स्टआव थुनांगौ नामा? मोनसे जे ओंखारबावदों अपसन मोननैयाव मोनसे थुना होनसै ने? फार्स्टनिखौ देलाय खिन्थाहरबावलाय। जासिगोन नङा गुमै बेवहाय थुनानै जे आरो मोननै अपसन ओंखारबावदों बेवहाय फार्स्टनियाव थुयो नामा? टुआव टु आदसा सेकेन्डआव आरो ने? र' बे स्टेन्डार्ड मडेरेटराव आरो ना? आं थुबायलै सेकेन्डआव। दिदोम ब्लग इज नाउ एसटेन नै बिदि ओंखारदोंमोन थांफिनबाय नै नुस्लाबासै। जादोंना जायाखै गुमै खिन्थाहरदो। जाबाय गुमै जाबाय ब्लु ओंखारफैबाय। र' आङो रिनु आगैनियाव थांसै बोरो रिनु आगैया बोरो रिनु आगै रोंबाय दे आंबो नोंनियाव थांसै। ओमफ्राय बेबायदि ब्लु खालामनाया मा जायो गुमै? लोगो खालामनाय जायो ना मायो? एसे खिथाहरलाय बुजायहरलाय। बेयावथ' ब्लु जाबाय गुमै ओमफ्राय मा जायो? मा जायो खिन्थाहरदो दे गुमै। रिनुआ बहा थांखो? रिनु आगैया रिनु आगै प्रमद नार्जारि हेल' बाजै हेल' आगै। रिनुआ फुल भिडिअ नायनानै लोगो खालामबाय। सोरखौ गुमै? रिनु बर' जयेन खालामना हो होनदों आरो। औ आगै आं नोंनियावबो थांना होनोसै दे। प्रमद नार्जारि बाजै लाइक दान अके बिबोनां सना लाइक खालामनायनि थाखाय आरोना। माबोरै दं आगै प्रमद नार्जारि? प्रमद आंनि बिबोनां सना। रितुखौबो थु औ दे नङा बिनि मिनिङा मा होनदां गुमै एसे नोङो फोरोंहरदो। आं रितुखौ थुना होनसै आरो रितु नङा रिनु। अके आगै आं थांगासिनो दं दे। थांगासिनो थांबाय जाबाय। मोजां बाजै सना औ अब्लासो जयेन जानो हायो। बिदि आरो माने जेब्ला आं लाइभआव फैयो होनब्ला नटिफिकेसन सौहैयो ना माबोरै जायो गुमै? बुजिनो मोना। जाखांबाय नामा प्रमद आगै?
आरो मा मा ओंख्रि जाखो सानसुनि खिन्थाहरदो बाजैनो। माने गुमै बेबायदि ब्लुआव थुयोब्ला जेब्ला आङो लाइभआव फैयो अब्ला जेनेबा नटिफिकेसन थाङो ना माबोरै बुजिनो मोना ना बियो फ्रेन्ड हिसाबै आरो सबाय दाउसो बाजै आयै मा एसे गोथावहाय खम जाब्रेबाय नोङो आगै